थांनानै फोरमायहैगोन ओ मुंख्लंफोर थांनानै फोरमायहैगोन ओ मुंख्लंफोर जेबोला लोगो मोनहैगोन नोंसोरनि रायजोआव जेबोला लोगो मोनहैगोन नोंसोरनि रायजोआव फोरमायहैगोन गासैनिबो जिउ जारिमिन ओ मुंख्लंफोर फोरमायहैगोन गासैनिबो जिउ जारिमिन समायलादोंमोन सिलाइनि गुलिखौ बिलिरै बिलिरै समायलादोंमोन हारिनि अलखद समाव जुजिलांनो रादाय होदोंमोन हारिनि अलखद समाव जुजि सुंद'यै आं बुंनो सानो बेफोर गासैनिबो जिउ जारिमिन जों दिनै मा जागासिनो दं मुंख्लंनि फेमिलियानो जा दा थांना थानायानो जा जायफ्रा दिनै अबथिरा जिउ गारनांबाय बिथांमोननि मोननांगौ आरो जायफ्रा दिनै थांनानै दङ बिथांमोननि मोननांगौ दा बेफोर गासैनि जिउ जारिमिनखौनो आङो दिनै खोन्थाहैनो गोसो जायो बिथांमोननो जायफ्रा दिनै अबथिरा जिउ गालांबाय नाथाय जों दासिमबो थैयाखै गोरोन्थियाथ' जोंहा जालांबाय लिडारफोर बयबो जोंनि बर' जातिनि जायफोर लिडारफोर दङ दासिम बर्तमान जोंहा गोरोन्थिया जालांबाय नाथाय गोरोन्थिया जालांबाय होननानै जों दिनै सोरखौबा आसि थुनानै जों बुंबाय थायोब्ला जोंहा मोननांगौ दिनै जेबो गैया होननानै आं सानो बेनिखायनो जों जितु दासिमबो जों थैयाखै मावनांगौआ आरोबाव जोंहा गोबां दंबावो नाथाय आं मोनसे खोथाखौ आं दिनै बुंनो सानो जायफोरखौ जों दिनै ससियेल मिडियायाव नुगासिनो दङ आरो मेगनजों जों नुदों ससियेल मिडियायाव नुगासिनो दङ बेफोराव जेबो गैया देयर इज नाथिं जेबो गैया नाथाय जायफोरखौ जों दिनै मिडियायाव नुवाखै ससियेल मिडियायाव नुजाफैयाखै मेगनजों नुनो मोनाखै नायनो मोनाखै इसिङारि खायदाफोरजों सोलोफोरजों दिनै लिरनाय खोलोमजों जोंखौ नाख्रेबगासिनो थानाय बेसो जोंनि थाखाय डेन्जार जानानै दङ बेनिखायनो आं दिनै बेफोर गासैबो समयसाखौ आङो बिथांमोननो फोरमायहैनो बै समाव आं गोसो जायो आं दिनै बेखौनो लानानै मुंख्लंफोरखौ लानानै आङो लिरनाय जादों बेनो आंनि मेथाइया रिलिज जासिगोन आरो नोंथांमोननि बे चेनेलनि गेजेरजोंनो आङो रिलिज होनो सानदों मुंख्लंफोरनि थाखायनो बै समाव जोंहा BSc जाबाय BSc उनाव BTC जाबाय मुंख्लंफोरनि थाखायनो दिनै BTR जाबाय बेफोर गासैनि थाखाय आं दिनै मुंख्लंफोरखौ आङो बाख्नायहरो आरो जायफ्रा गोथाङै दङ बिथांमोनखौबो आं बाख्नायहरो जोंहा मावनांगौ आद्रा दङब्लाबो जिहेतु जों दासिमबो थैयाखै जों मावलांगोन आरो बिनि गेजेरजों आङो मोनसे खोथाखौ आं बुंनो सानो जोंनि दिनै BTRनि बा BTCनि लिडारफोर बिसेसकै जों हाग्रा महिलारि आरो प्रमद बर' बिथांमोननि सानैनि महरखौ जेब्ला आं मिडियायाव नुयो अब्ला आंहा मोनसे अननाय सोमजिखाङो बिथांमोना बबे ट्रेपआव गोग्लैनानै दङ
दिनै बिथांमोनखौ आं मिडियायाव फैनाय नुब्लानो खोथा बुंनाय नुब्लानो मोनसे अननाय आंहा सोमजिखाङो जिहेथु जोङो मिथिगौ बिथांमोनाबो गावसोरबो मिथिगौ जे मोनसे ट्रेबाव दिनै जाथिया गोग्लैनानै दङ बिथांमोनाबो गोग्लैनानै दङ नाथाय जोङो दिनै बोखांनांगौआ जोंनि खामानि आरो जाया गोग्लैनानै दङ बिथांमोनाबो बोखांजानो लुबैनाया बिथांमोननि खामानि होननानै आं दिनै सानो आरो गोबांखौ बुंनो साननायखाय बेसेखौनो बुंनानै आङो आंनि भिडिअ जिथु मुंख्लंफोरनि मेथाइजों लोगोसे भिडिअ आं बेखौ नोंथांमोननि गेजेरजों रिलिज खालामनानै होनाय जासिगोन थेंक इउ गिबियावनो आं नोंथांमोनखौ हामबाय होनदों बेसिम सफैनो हानायनि थाखाय नंगौ मेथाइखौ आङो मुंख्लंफोरखौ लानानै लिरदों आरो गावनो खनदों गावनो सुजुदों गावनो लिरदों आरो बे मुंख्लं गार्डेनाव आं दिनै जिथु मेथाइया मुंख्लंफोरनि बिनिखाय आं बेवहाय फैनानै आं लाफैदों दा जोंहा जायफ्रा मुंख्लं जालांबाय बिथांमोना हारिनि थाखायनो मुंख्लं जालांदों आरो बिथांमोननि उद्देश्य आरो बिथांमोननि थांखि जा उद्देश्यखौ लानानै बिथांमोना दिनै मुंख्लं जालांबाय बे मुंख्लं जानायनि जाहोन आरो थांखिया जाफुंदोंना जाफुङाखै दिनै जोङो जेबो बुजिनो सनो हाया नाथाय बिथांमोननो खोन्थाहैनोबो जों दिनै हाया नाथाय जों जेब्ला बिथांमोननो फोरमायनो सानगोन अब्ला जोङो बिथांमोननि रायजोआव जों थांनांगोन बा जोङो बे संसारखौ नागारलांनांगोन बेबायदिनो आं दिनै बिथांमोननि सिगाङाव आं खोन्थाहैनो आं गोसो जादों जे नोंथांमोननि थांखिया मामोन आरो दिनै नोंथांमोननि थांखिया थैना थांनायनि उनाव मा जालांखो आरो दिनै जों मा मोनखो आरो बेसेबां गोजौआव थांखो आरो जेसेबां गाहायाव फैखो बेखौ आं दिनै फोरमायनो गोसो जायो नाथाय आं गोथाङै थानायखाय आं फोरमायनो हाया नाथाय आं जेब्ला बे संसारखौ बारलांना बिथांमोननि रायजोआव आं जेब्ला सहैगोन अब्ला आं फोरमायहैगोन होननानै आं बे मेथाइखौहाय दिहुननाय जादों जेरै जा एनडिएफबिनि मुंख्लं एबसुनि मुंख्लं बयबो बर'नि मुंख्लं बिथांमोनखौ लानानैनो आं बे मेथाइखौ लिरनाय जादों